द'थि बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिदों मिरु एबसुआ। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सनितपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव खोला दिखियाजुलि आनचलिकनि पातासिपुर गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों द'थि बर' गोजोन गोरोबथा सान एबा बिटिआर एकर्ड डेखौ फालिदों। दिनैनि बे द'थि बर' गोजोन गोरोबथा सान फालिनाय हाबाफारि बायदि फिरफिला बिरहोनाय फुंबिलिनि आरज, बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय बायदि हाबाफारिया जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव सावराय मेलबो लानाय जायो। दिनैनि बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', खोरोमदाव वारि, नीलकान्त गयारि, कनिन्द्र बसुमतारी आरो मिरु एबसु आरो सनितपुर जिल्ला एबसुनि गोबां मावथि आरो दैदेनगिरिफ्राबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों।